मा जागोन दा बिफा मा जागोन नुदोंना मा दाय मावनानै दोनदों नोंसालाया सिरि जुवादारिसो जाखोमानानै दङ। मानोथ' एसेबो थाल लायाखैमोन नोङो बिमाहा नोंसालाखौ? मानो लाया जानो थाल मानो लाया बयबो लादों आंल' नङा थगायोमोन आरोहाय जोंफोरलाय आरो नंगौना नंगौ आरो मालाबाथ' अबाव थांनो होनना सोंबाथाय मा नोंसोरखौ सानफ्रोमबो खिन्था थांनांगौ नामा होननानैसो बुङोमोन। मानसिया एकदमबारे सोलायथारदोंमोनलै बिनि थाखायसो सोलायदोंमोन बिनि थाखायसो टेनसन जाना दंमोन बियो आं दासो मिन्थिबाय। जोंलाय बेखौनो मा जादों मा जामारदों होननानै सानबाय दङ जोंबादि जुवा गेलेनानै जुवायाव हारिनानै गैया 30 लाख फैसा थांजादोंमोन दा दाहार नांना दङ 30 लाख नामा बिसोर साथामनियानो सोरनियाबा 8 लाख सोरनियाबा 7 लाख सोरनियाबा 5 लाखनो होमबा बिसोरनियानो 20 लाख जाखाबाय आरो बिसोर खोनानाय बायदिब्लाथ' गासै 30 लाखनो बिफा दा मा जाबावदो बिसोरो दा फैसाखौ जुदि सप्ताहनि गेजेरावनो होनो हायाबा आबा फोजोंसारखौ मायबा मोनसेबाबो खालामगोनलै बिसोरो गारनायाव गैया मा जागोन बुंलाय बिफा एसेबां फैसा अबाव मोननो जोंनोथ' एसेबां बुरजा फैसा गैयालै। सानबाबो सानख'नो हालालै मानो बेबायदि जुवादारि जानांगौ। थै दा जोंफोरसो थै गावगायाबा अबाव खारखुमादों खिन्थानाबो गालाङा अबाव खिन्थानो दाय मावना लाबाय नालाय। जिखिजाया बिफा बेफोर बाथ्राखौ बाद हो 20 लाख फैसाया बुथुमग्रो जेने थेनेबाबो 20 लाख फैसाखौ बुथुमग्रोलै बिफा बे सप्तानैनि गेजेरावनो। दा एसेबां बुरजा फैसा अबाव मोननो दङ 5 लाख नामाल'सो दङ 5 लाखजोंथ' जायाना। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया बिफा जिखिजाया नोङो फैसाखौ बुथुमदो नङाबा जोंनि फिसालाखौ बुथारगोन बिसोरो जाबायसि गरम गोजा मानसिफोरा। आरे बिफा रावनोबो खिन्थानाङा दे फै सुथि लाना फै न'आव मोजाङै रायज्लायगोन न'आव फैबाथाय नोंजों। जागोन दे आं गाबोन नङाबा समफोर थांनोसै। बिफा दा मा जागोनलै फोजोंसारखौ बिसोर नुबानो बुथारखागोनलै आं सानबाबो सानख'नोनो हायाखै बिफा दा मा खालामनो अबाव फैसा मोननो जोङो एसेबां बुरजा दाहार लालै बुथुम जिखिजाया बुथुम बिफा आं मिन्थिला आंनो आंनि आबा फोजोंसारखौ नांगौ बिफा सासेल' नायल' जायल' फिसाला आंनि आबा आंनो नांगौ होनबानो बुजिया बिफा। दा अबाव मोननो आंबो एसेबां बुरजा फैसा लाखसे नङा लाखनै नङा 30 लाखनो। दे आं न'आव थांगोन दे गाबोन नङाबा समफोर थांगोन आं नोङो बांद्राय सानबाय थानाङा आरो दे आङो माथा मारिगोन दे दा दोनथ'। दे आफाया फैगोन ना फैयानो न'आव? फैगोन र' गाबोन नङाबा समफोर फैनो होनदों दा बेबो अबाव फैसा मोनो एसेबां लाख फैसा थेवब्लाबो जेरैखि जाया मानो 20 लाख फैसाखौ जोंफोर बुथुमथारनांगोन नङाबा जानाय नंला जाबायसि दाखु मानसिफोरा आंनिया जिउआ खमफिजोबदों। औ नंगौ आदायाबो मानो जुवा गेलेनानै एसेबां फैसा थांहोनांगौ देनाय मा आदाया एसेबो साननाय गैया नामा मानि थाखाय आदाया बेफोरबायदि जालांखो मानि थाखाय एसेबां सोलायखो आदाया आदानियानो गोरोन्थि मिथिगौना आयै दा थै जोंफोर न'नि मानसिफोरासो थै गावगायाथ' खारखुमाबायानो ग्रहफोर नांना दङमोन खोना बेनियाबो खालि ग्रह नांनाय गावगायनि गोसोआबो मोजां जानांगोनलै गावगायनि गोसोफोराबो थिग थानांगोन नङा ग्रह नांबा बिदिनो मोजां मानसिफोराबो गाज्रि जालाङो जेबो मिन्थिया बेफोरबायदिनो जायो गाज्रि ग्रह नांबाथाय आंनिया जिउआ थोर खमफिगासिनो थोर खमफिगासिनो दाखु गोजा आयु आसरित एसेबो अननायबो गैया। बिबारि नोंसानि न' बोरायाबो आगोल जेरै बिदिनो दङ माथो बिनो दाबो सिल दंथारो आरो हाग्राबो रज'थाराखै दोंसेबो। औ आब' आं रज'नो होआ आं सानफ्रोमबो सिबो आरो आङो बे न'खौ मालाबाबो सिफाया आरो मालाबाबो गाज्रि जानो होआ मानोना बे न'खौ जोंहा आफाया लुना गालांनायमोन। औ बिबारि बिदिनो मोजाङै दोनबानो जाबाय। औ आब' आं लिरोबो ओमफ्राय सानफ्रोमबो सिबोबो गामिनि मानसिफ्रा सोरबा बुङोआनो बे न' गोबायखौलाय मानो दोनबाय थादों होननानै फारसेथिं जाय एसेबां फाक्कानि न' बिल्डिं फारसेथिं आरो न' गोबाय होननानै मानसिफ्रा बुंसोयो बे नोंसानि न' गोबायानो नोंसानि न' गोदानखौ बोरैबा असाइस खालामथारो होननानै बुंसोयो मानसिफोरा बिसोरलाय बुंनो लागा मा देनाय आब' मा बुंबावनो
थाथोसै दे आरो माथो बुंबावनो बुंग्राफोरालाय बुंखाबाय थाखायो आं आफानि न' लुना गालांनायखौ मालाबाबो सिफाया मानसिफ्रा जिमान बुं थेवब्लाबो सिफायखाया आङो औ बेबादि सिफायनाङा थाथो मालाय आयंनि सिन बियो मोनसे औ आब' लिरबाय थायो न' नोङो औ आब' आङो 10 दिन नङाबा सप्तासेयाव खेबसेबाबो लिरखायो बेनिखायनोथ' सिल सिल बिसनाफोराबो दङ आरो आं मालाबा उन्दुफैयोथ' बेयाव सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांबाथाय बे न'आवसो उन्दुफैयो आङो नंगौ नामा औ आब' आरो मोस्रोमाबो आरो मालाबा उन्दुफैयोमोन मोस्रोम होननायखाय गोसोखांदों र' मा नानि फिसानि खोमाखौ सुफ्लुंगोन होननाया सुफ्लुंबायना सुफ्लुङाखैनो नोंनि सनाखौ नों सना होनायखौ थाबैनो गानहोनांगौमोनलै सिगाङावलाय बुंदोंमोन दानो सुफ्लुंथ'आ होननानै ओमफ्राय दाखालि माथो बुंबावदोंमोन साननैसो दाना सुफ्लुंगोन र' होननानै सुफ्लुंबायसो नामायोथाय बिउटि पार्लाराव लांनासो माबागोन होनना बुंदोंमोनलै दिनै खेबसे हरनाय फन मोस्रोमखौ मानोबा गोसोखांसोदों दिनै फन हरनाय खेबसे र' होमबालाय हेलौ आब' ओइ लाइमोन आब' नोंजों रायज्लायनो गोसो जादोंनो गोसोखांदोंनो नोंसोरखौ बिमा फिसा मा खौरांलै नानि गिदिर नानि फिसायालाय दङ आब' नानि फिसाखौ बिफाया लागासिनो दे फैला नामा फैदो ओमफ्राय नानि फिसानि खोमाखौ सुफ्लुंबाय ना खोमा सोमा सुफ्लुंनानै सना टना गानहोनानै लाबोदो न'आव नायनोसै आंहाबो इस गावसोराबा फैया खोमायानोथ' जादों र' आब' दाथ' आरो गोजां बोथोर नङा होमबा एसे गरम बोथोर फैबाथाय सुफ्लुंगोन सानदोंमोन नंगौबो नंनायालाय साननैसो थानानै सुफ्लुंगोन दे ओमफ्राय थांखागोन न'आव मोजाङै दोन सनाखौ नों आरो अबावबा दोनना लाफ्लाङो बुस्थुफोरखौ अबावबा दोननानै नागिरबाय थायो औ आगै मोजाङै दोन दे जागोन दे बिब'फोर जागोन मोजाङैनो दोनखादों आङो मा खालामदों दालाय ओंखाम ओंख्रिफोर संबायना सङाखै संथ'वाखै र' आब' ओइ लाइमोन आब' माबा आलासि फैदोंलै जोंहा आलासि माने गामिनिफोर दिनै दोनथ'नि जोंनिया उनाव रायज्लायगोन दे सम मोनबा दे हाबा जाबालाय आरो बिदिनो आरो मोजाङै रायज्लायनोबो मोना औ बिदिनो मोजाङै रायज्लायनो मोना आंजों रायज्लायबानो आलासि फैलाय बिखुनजोआ लिंलाय हौवाया लिंलाय गथ' गाबलाय मा बुंबावनो हाबा जानायनिख्रुइ हाबा जायैयानो साबसिनसिन खोनालै आब'नु औ नंगौथ' र' सिख्ला टाइमनिबायसि बिन्दास लाइफ गैयालै बिबारि हाबा जाबाथाय जोबोद टेनसन ओमफ्राय जोबोद भेजाल आदा 40,000सो मोनखागोन ना सनायाथ' अरिजिनालबो नख्लिबो नङा 40,000सो मोनगोन ना आदा 40,000नि सना नङा बियो मा 40,000 मोना बा मालै नोङो दखानि नों आंखौ सिख्ला मानसि नुनायखाय थगायनो फैदों नामा दौ थगायाखै आंखौ थगायदो सानदोंबा थां गुबुनफोरनियाव फानहैथां रावबो इसेबां 40,000 मानि होआ बेयाव बे सना फिसायाव 40,000 मानि मोना होमबालाय बेसेबांथ' मोनगोन दे होमबा 35खौनो होदो मोना 35बाबो मोना आयु होमबा दे 30आनो लास्ट दे 30 होथारदो आदा अननानै प्लिज ना सनरि आदा एसे खमायबावनांगोन 30,000 होआ आं माबा आदा 30,000नि सनाथ' बियो मा आंखौ थगायमारनो नायदों नामा नोङो दिना 30,000 हरथारदो आंनो अननानै 30,000 होआ आङो लास्ट 25 25 मा 25ल' होथारसिगोन आरो आयु आंखौ सिख्ला मानसि नुनानै थगायनो नागिरदों ना बेनोथ' नो गुबुनफोरनियाव जुदि बेनिख्रुइ दाम मोनसिनोबा फानहैथांदो नो दे जागोन दे लादो दे आंनिफ्रायनो लाब लादो नोङो माथो बुंबावनो आदा नों आंनिफ्रायनो लाब नागिरखाबायबा दे जागोन दे 25,000बाबो जागोन दे आं थगायालै नानि आं थगाया थेवब्लाबो 30,000 मोनबाबो एसे मोजां मोनगौमोन आं 25ल' होथारबाय आरो आदा 5,000खौ हरथाराखै मानो आंनो आयालै नानि इसेबां 30,000नि सना नङाथ' बियो 29 हर होमबा 29 22आनो लास्ट 26 होथारदो ना आदा नाङा मोना प्लिज ना आदा अननानै 26खौ होथारदो आंनो दे जागोन थेवब्लाबो आदा नोङो आंनिफ्राय बुहुत खमाव लाखिबाय मिथिगौ ना आं गुबुनफोरनियाव फानहैबाथाय आं 30,000खौ मोनथारगौमोन नाथाय गुबुन दखानावलाय अबाव थांबावनो नोंनियावनो फानना गालांसै दा बे सना फिसायावलाय नोंलाय अबाव 30,000 मोनबाय बायनोसि मोनखाया रावबो होखाया नोंनो
आं नोंनो 1000से बारायबावना होबावबायसो। दे ओमफ्राय मा लाखिनांमारगोन ना? औ दे हरदो 26,000खौनो हरदो। माखौथ' आरो नांबाय थानो। लाबोदो फैसा आं थांसै। गोबाव जाबाय आंनिया। आं दिनै जोबोद खुसि। थेंक इउ दे गोसोम बन्दी किसमिस। नोंनि थाखाय आं दिनै बिलाइसिनो फैसाखौ होनो हासिगोन। ओमफ्राय बाखि 15,000 आंनि। दिनै ओरैबायदि खुसि मोसानोसो लुबैलायलांबाय आं। आया माथो थांनोबो रोंला फैसाखौ मोननायनि उनावबो। नानि माथो सानबाय थाखो? औ आं जोबोद माबा माबि सानगासिनो। दे होमबा सनारि दखानि आदा थांसै। थाथ' बाय बाय। दे। थारैनो आं दिनै बिलाइसिनो दाहारखौ सोगोनो हासिगोन। बाखिथ' आंनियाव 14-15 थाखागोन। बे दाउ सनाखौ लोगो लानिनो जोंहा बेरायनो थांनांगौ। हेलौ मा खालामदों सना? दङ आं ओरैनो, नोंलाय? दङ र' आङो। आं सकआव फैदोंमोन। ओइ सना आं दिनै ओरैबायदि खुसि मा बुंबावनो आं दा मोसानोसो लुबैदों। बा मानि इसेबां खुसिलै आंनोबो खिन्थानाय एसे। बेथावनो आं दा मा होननानै थगायनो। सना खावनानै फैसा मोनदों होनबाथ' बियो गाज्रि मोननोबो हानाय ना आंखौ सिखाव साननानै। अबावबा आंखौ ब्रेकआपसो होगारगारगोन हायो बाला। मा होननो थगायनो आं दा मा होननो थगायनो। आदाया होदों होननानै थगायनो र' आदाया फैसा होदों होननानै। माथो सिरि थाखो, मा जाखो? सिरि थानाय माने माबा मोनसे सानगासिनो र' आङो। मालै मा सानदों? बेरायनो थांनो। थौना सना जोंहा बेरायनो थांनि। फैसा गैयालै आंनियाव। नों मा फैसा गैया होनबा बुजि मोना नामा? आंलाय माथो फैसा गैया होनबाय थाखादों। बोरै बुंथारो माबा आं नोंनाव फैसा बिदों नामा? नोंना गैयाबानखि आंनाबो गैया जागोन नामा? आंनियाव दंना आंनि फैसाजों थांगोन। आं नोंनि फैसाजों थांनोबो ओंखारखायाखै। माथो नोंनोबो फैसा गैयानो अबेनिफ्रायथ' मोनब्रबखौ? आदाया होदों आंनो आदाया। माने आं आदाखौ बुंदों आरो आदा आंनाव फैसा थाइसेबो गैया। ओमफ्राय मालाय बयबो थांदों लोगोफोरा बेरायनो आंल'सो थाङाखै होननानै बिदि बुंदोंमोनलै। ओमफ्राय आदाया आंनो फैसा होदोंसो बिदि होननायानो लोगो। बा मालाय नंमारगौना नंमारालै? मानो नङा जानोसै। फैसानि जेबो आंखाल गैयालै जोंहा। आइयाबो होयो, आइयाबो बिबानो होयो। दासान्दि माने आं आइनिफ्राय बेसे फैसा लाबाय थाबायना बेनिखायनो होआखै आंनो। थेवब्लाबो टेनसन गैयाना आइया होआबाबो जोंहा आदाया होखायो। आरो आं मालाबा आफानियावबो बिहरखायो। आफाया माने आइनोनो हरजोबखायो नालाय बेनिखायनो आं आफानियाव बारा ओरै बिनाय जाया। ओमफ्राय नों आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुंखायो आरो फैसा गैया माबा गैया होननानै। सरिलै सना सरि। माने नोंबो बुंदोंमोन ना नोंनोबो थाइसेबो फैसा गैया होननानै, आरो आंनियावबोथ' गैखाया। बेनिखायनो बुंफ्लांबाय, सरि दे। थेवब्लाबो बेफोरबायदि बुंनाङाहाय, आं दुखु मोनो। सरिलै सना। ओमफ्राय बेफोरखौ बाद हो, माला थांगोन? गाबोन थांसै थ' गाबोन। र' गाबोन थाङा र'। आं गस्ला सुनो दङ, ड्रेस। गाबोन ड्रेसफोरखौ सुना होनोसै ओमफ्राय समफोर थांनोसै। ओमफ्राय नोंहाबो सुना दोनखा। जागोन। ओमफ्राय अबाव थांनो? बेनोथ' जादों र', गाबोन खिन्थागोन दे गाबोन। दे होमबा सना थांगोन दे, थांमारगोन। नोंखौ लोगो हमैयाबो बेसेबा गोबाव सम जाखाबाय। जाबायथ' आरो नों आंखौ नायनो लुबैयाखै नामा? सनाखौनो लुबैया थायो नामा? होमबालाय माथो? सरि दे दहायनि थाखाय, आं माने बुंफ्लांबाय। दे जेबो नङा दे। दे होमबा दा लाखिथ'नोसै ना सना? आं सकावसो दंफैयो, थांसै आं। सकावलाय मानो फैदों? माबा ओरैनो माबा माबि लांनो फैदोंमोन आङो। माने देलायग्रा माने मा होनो बेखौ? लिपस्टिक जोबना दङमोन आंना, बेखौनो लांफैदोंमोन आं। दे। दे होमबा बाय। थाङा जानाङा दे, थाङा जाना थानाङा बाल। थै सना, आंलाय मोजांसो मोनदों थांनो मोनगोनखाय। दे होमबा। आंनि सना, नों जोबोद मोजां मारलै, नों आंखौ जोबोद अनमारो। आंसो नोंनो जेबो होनो हाया, नाथाय नोंसो आंनो होबाय थायो। नों बायदि सिख्ला भाग्यआवसो मोनदोंलै आङो। आइ लाभ इउ सना, आइ लाभ इउ। नों मा एसेबां अनो आंखौ। गुबुनफोराबा मालाय बयफ्रेन्डनि फैसाजों थाङो, आंहाबा आरो गार्लफ्रेन्डनि फैसाजोंसो थाङो। मोजांलै आंहानो, बेसेबा खाफाल गोनां। दिनैनो सुहैखाना दोनखानोसै आं, एसे सान्दुं दुंनायानो। नङाबा गाबोन दुङाबा गैलालै। आजिखालि जेबो गेरेन्टि गैया, गोजां बोथोर नालाय।
होमबा गाबोनो सनाखौ नुसिगोन दोखो बेरायनोसै गाबोन बिदियाथ' बुरजासो मानि होखादों ना आं सोङासैयानो खै हाजारसो होदों बुरजा होदों खोना बेनिखायनो बेरायनो थांनो ओंखारलायदों आंहा ड्रेसफोरखौ सुहैखानोसैलै दिनैनो सुना दोनसै नङाबा राननाय नङा आयै सनसुफि दादाया लाफाथि बाजिखौ नायनो थांमारदोंना औहाय थांदोंमोन र' थांनाया अबावथ' नागिरना मोनबावनोलै मालायबा अबावबा खारना थाहैखो लासिंसिंनो आंसो लाजियो मिथिगौना आयै गामियाव थांबानो नोंसानि लाफाथि बाजिया फैबायना नोंसानि लाफाथि बाजिया फैबायना होनना सोंबाय थायो बयबो बासा नुबानो खि सोंखायो आंखौ गामियाव ओंखारलांनो हाया जादों बयबो सोङो आंखौबो अबाव थांमारदों आयै लाफाथि बाजिया ना सोरबा गोसोथोमानायफोरजोंसो थांदों माथो न'नि आलासिफोरनियावबो गैयानो मोनथियाहाय रखर मा बुंबावनो आजिखालिथ' जुगानो सोलायलांबाय नङाबो बुंनो हाया नंगौबो बुंनो हाया दा आदाखौ बारा मोजां मोनखायाखोनालै बिदि अबाव मोननोसै नङा सिगां सैया दाथ' सैनांगौना दाथ' हाबायानो जाबाय गोरोबलायनानै थानांगौ एसे बुजिया आरो बे लाफाथि बाजियाबो मानसियाबो बिनिया साननायानो खम खोनालै एसे मा आबा मा जाखो गैयालै आयै नों हामजोखौ अबावबो नागिरना मोनाखै आं मा बे बाजिया अबाव थांमारखो दिनै मोनथियालै गब्लि अबावबा थांमारखो बे सासे मानसिया 10 खानसो गामियाव नागिरना फैबाय आं फट' खिन्थिदों आं फट' गासिनोबो रावबो नुवाखै रावबो मोनथिया होनबा अबाव थांमारखो आयै नों हामजोखौ मोनलालै आं नागिरनानै मा जागोन दा मा जामारगोन आयै आंनिबा लाफाथिलानि न'आव थांनानै आरो खेबसे सोंहैनायानो मोजां जाबावगोन खोनालै नाङाहाय बेथो थाङा आं बिसानि न'आव रायजानासो हरगोन बा दाखालिनो जिब्बायसि खालामखादोंमोन ओइ आयै खेबसे थांहैबावना खिजानिबा न'नि मानसिफोरा मोनथिबायानो न'नि मानसिफोरनो खिजानिबा खबर होबायानो आं थाङाहाय आं थाङा नोङो थांनोबा थां दाखालिबो बेसेबा बुंजादोंसो आंहासो थांबानो जाबाय गावबा गाव मा नांज्लायो मा नांज्लाया हा नोंबो सिं जाना थानांगौ मानसिया मिथिगौना बिहामजोखौलाय नों मिथिखागौआनो माथो एसे बोरैबाखा होननानै ओइ आयै रागा जोङोलै समाव जों रागा थेवबो सिमा गैयि बायदि रागा जोंनाङा मिथिगौना गावगाया बुदोंमोन खोना फंसेबाबो बेनिखायनो थांबाय बुनाङा मालाबाबो आखाइ होनाङा मिथिगौना बुवाखैलै खालि बुनायल' बुंबाय थायो नोंसोरबो बुवाखै गावगायानो थानोबो गोसो गैखाला खोना बेनिखायनो खारखाबाय ओरैनोबाबो आंखौ बासिबाय थाखायोसो मुगैबाय थाखायोसो साइस गैया फास गैया गोबोरखि मोखां होननानै औ नंमारगौबो दे आदा जोंफोरखौ बेसेबा बासियो बियो मुगैयोबो गोरिब होननानै नंगौ नंनायालाय नङिबो नङा थेवब्लाबो आबा दा नोंसोरा हाबा जाबायना एसेबाबो गोरोबना थानांगौ गोरोबनानैनोथ' थायो आङो जेबोखौनो बुङा गावगायासो पेक बखिबाय थायो ओंखामबो संना होआ ओंख्रिबो संना होआ थै बिदिबा रागा जोंहानो मा देनाय मा जाबावनो हाबा खालामना लानानै दा माथा गरम बेनिखायनो फार्स्ट टाइमावनो बुंदोंमोन आं हाबा खालामनाङा होननानै आदाया जबरदस्तिसो हाबा खालामदों न' आयै बेनिखायनो दा नै सुख गैया जेबो सान्थियानो गैया माथो औहाय बिदि होननानै मानसिफोरनि सिगाङाव खिन्थानाङा आरो आइ खिन्थायाहाय रावनि सिगाङावबो खिन्थाया